दिनै जिखिनि बाथ्राखौ लानानै जों बुथ कमिटि सोद्रोमाफोरनि कनफारेन्सखौ खुंबाय बेयो फ्राय जाफुंदों जों बे बुथ कमिटि सोद्रोमाफ्रा माबोरै खामानि मावनांगौ बिथांमोना गावनि बुथनि सोमोन्दै डिटेल्स नलेज थानांगौ बेखिनिखौ एसे बुंफोरनाय जाबाय थांनाय सम बे बुथ कमिटि दानाया मास मोनथामसो जाबाय बे मास मोनथामनि गेजेराव जों फार्स्ट फेज कमप्लिट खालामबाय सेकेन्ड फेजआ दाबो सोलिबाय थादों कमप्लिट जायाखै फेमिलि एडप्शन खामानि सोलिबाय थादों आरो फेमिलि एडप्शन मेम्बारफोरखौ लोगो हमनाया स्टार्ट जाहांदोंसो दा जोंनि गेजेराव जोंहा दा आखायाव मास मोननैसो सम दं आरो आसा खालामदों जे मास मोननैनि गेजेराव जों जेसेबां फेमिलि एडप्शन बिथांमोननि मेम्बारफोरखौ लोगो हमनानै इउ पिफोरनि भटार हिसाबै खामानि मावनो थाखाय बा भटार्सआव कनभार्ट खालामनो थाखाय जों खामानि मावगासिनो दं जों आसा खालामदों जोंनि 88 बुथ सेन्टारनि गासै 30 करि हिसाब खालामोबा जोंहा प्राय 3000निख्रुइ बांसिन सोद्रोमा दं आरो बे 3000 सोद्रोमाया सासे सोद्रोमाया 12 मानसिखौ इउ पि पि एलनि भटार खालामनानै खामानि मावोबा बिदि भटार खालामनो थाखाय नोजोर होना खामानि मावोब्ला जोंहा प्राय 23,000 भट जों मोनगोन जों भट देरहानो थाखाय 23,000 भट नाङा जोंनो 18,000 फानो देरहानो हायो खिन्थु थेवबो जोंहा टारगेटआ जाबाय मिनिमाम 23,000 जों भट माबागोन कालेक्सन खालामगोन आरो बिदिनो नैबे इलेक्सनखौ जों देरहानायनि सिमांखौ नुहुरदों अकल सिमांल' जों बेखौ मोगथाङाव महर मोननो थाखाय खामानि मावगासिनो दं आरो दिनै बे बुथ सन्मिलन बियो बिनिनो मोनसे पार्ट दिनै जोंहा दुलाराय बिटिआर ओनसोलावनो थांनाय 2 अक्ट'निफ्रायनो बे बुथ सन्मिलन खुंबाय थानाय जायो आरो बिनि गेजेराव प्राय जोबफ्रामबाय जोंहा मोननैसोल' बुथ कनफारेन्स दंसै गाबोन जोबगोन बेनिखायनो जों आसा खालामदों जे 40 जिथु कनस्टिटुवेन्सि बे गासै 40 कनस्टिटुवेन्सियाव जों दासिमहालागै बेबायदि बुथ सन्मिलन खुंबाय आरो बेयाव जों जिखिनि रायजो राजाफोरनि जोंनि वार्कारफोरनि जिखिनि माबा नुदों खामानि मावनाय जिथु मावगोन थुलुंगानायखौ नुदों गोसो गुदुंखौ नुदों जों बेखौ नायनानै बेखौनो सियर जानो हायो जे एबार इउ पि पि एलआ हारसिङैनो सरकार दानो हागोन जिहेतु जोंहा सेन्ट्रेल कमिटि ट्राम्पेट डिसिसन मोनसे लाखाबाय जे 40 सिट माबा कनस्टिटुवेन्सियाव 40 केन्डिडेट जों नुबाय जिथु नोंथांनि बियाबाव दा जिथु गोदानै गामि सोसननाय बे हाबनो मोनाखै बा नोंथांनि बियाबाव सोसननाय जायाखै बेयो नोंथांनि थाखाय माबाफोर उनाव खहा गोनां जागोन नामा थांनाय बाराव जिहेतु जों बिजेपि इउ पि पि एल बि पि एफ हारसिंसो इलेक्सन गेलेदों आरो थेवबो जों देरहादोंमोन आरो थांनाय बाराव जोंहा आसलथे पार्टि हिसाबै बेबायदि वेल अर्गानाइज वेल एस्टाब्लिश जायाखैमोन प्राइमारि कमिटि थिग मथे गैयामोन बुथ कमिटिबो नमिनेलल'सोमोन बेनिफ्राय ब्लक कमिटि डिस्ट्रिक्ट कमिटि बिदिबो खोब सिस्टेमेटिक जों दानो हायाखैमोन थेवबो जों अन्तत 17 बोसोर सासन खालामनाय बि पि एफनिफ्राय प्राय 4,000सो भट बारा मोनदों ओमफ्राय बिजेपिआ मोनसे वेब दंमोन स्टेटआवबो सरकार केन्द्रआवबो सरकार थानायखाय बिथांमोनाबो जोंनिख्रुइ 1,000 खम मोनदों खिन्थु जोंहा बे 5 years जों पाब्लिकनि गेजेराव खामानि मावनायनि खाबु मोननानै पाब्लिकनि लुगैनाय पाब्लिक सेन्टिमेन्टखौ मोनदांनायजों लोगोसे जोंनि पार्टिनि जिथु अर्गानाइजेसन बे स्ट्राक्चारा जथेस्थ मजबुत जाबाय आरो दिनै जों बुथ कमिटि जायफ्रा रुट लेभेलनि वार्कारफोर बिथांमोना वेल अर्गानाइज जाबाय आरो माबोरै खामानि मावनांगौ बिनि सोमोन्दै गोबांबा ट्रेनिं बायदिसिना होनाय जाबाय टेकनिकफोरखौ फोरोंनाय जाबाय आरो बेबायदि हिसाबै जों आसा खालामदों एबार जोंनि पार्टिया नैबे भैरबकुन्द समस्तियाव जा बुंनो थाङोब्ला त्रिक'नि मोनसे माबा कम्पिटिसन जागोन मोनथाम पार्टि बिजेपि इउ पि पि एल आरो बि पि एफ गोबाङानो मोनसे बुंनो नागिरदों जेरै दैमारि बिथाङा बि पि एफ निफ्राय गेलेगोन आरो बिथाङा 20 years MLA जानायनि एक्सपिरियेन्स दं 10 years मन्त्रि जानायनि एक्सपिरियेन्स दं बेनिखायनो बिथाङानो देरहागोन नामा बेबायदि मोनसे खिन्थु 20 yearsआव बिथाङा मा कन्ट्रिबिउसन होदों रायजोफोरनि दिनै रायजोफ्रा बेखौनो कुइसन होगासिनो दं आरो बेयावनो थिग मात्रै जवाब होनो हायाखै खारन बिथाङा 20 years MLA हिसाबै जिखिनि मावनांगौ बेखौनो मावनो हायाखैमोन आरो बेखौ दिनै बेबायदि सोंनायनि मोगा मोगि जाबाय थानो गोनां जादों आरो बेवहाय क्लियार एन्सार बिथाङा होनो हायाखै आरो बेनिखायनो जों सानदों जे बिथाङा 20 years MLA जानायनि एक्सपिरियेन्स दंबाबो नैबे बिसायख'थियाव देरहागोन होननानै जों सानाखै मानोना बिथाङा ग्रासरुट लेभेलजों जुदि 20 years MLA जानानै जिखिनि डेभेलपमेन्ट जानांगोन बेवहाय आखाइ होनो हायाखै
आदसा नोंथांनि फारसेनिफ्राय माबायदि साखाफोरा आं दा जिखिनि माबाखौ नायदों प्रेक्टिकेल माबाखौ एकदम दुर हाबनाय बिदि जाथ'वाखै दासिमहालागै जिखिनि अभारअल जिखिनि सिटुवेसन बेखौ नायोब्ला जों बे मोनथाम पार्टिनि गेजेराव टप पजिशनाव दं टिकेट मोनोबा नोंथाङा बाहागो लागोन टिकेटखौ सोरनो होयो बे पार्ट এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ ডিএমএলটি লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ইচিজি টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एन्ड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेन्टेल हाइजिनिस्ट इमार्जेन्सी टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन